अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। नोंथांमोना दिनैनि आंनि गोदान भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम। हेल' लोगोफोर, बरायहरलायबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव। लोगोफोर, जोङो नै चिकेन पकरा जाहैनो नागिरदों। राजाबो थांगोन। हाय नट होनदों। हाय। जों दा अबाव थांनो नागिरदों एसे खोन्थानानै हर। मोजां रायलायलाय, मोजां रायलायलाय। दे मोजां रायलायफिन। जों दावबायाव नागिरदों दे। जों चिकेन मम' जाहैनो नागिरदों। अबाहाय? बांगालपारायाव। अ माय गड। नोंथांमोना नायलांफाबाय थादो जोंनि चिकेन पकरा जाहैनायखौ। ना मा होनो? येस। मा जादों नों राजा? बेदर। मा बेदर बे? ना। आयु। दाउ बिबु गोथाव? थस। जों चिकेन पकरा जाहैमारनोसै बांगालपारायाव। जोंनि बे दखानाव मोना आरोना चिकेन पकराखौ। जों बांगालपारायावसो जाहैगोन। माने जोंनि गामिनि एसे गोजान जायो, जों बेयावसो जाहैगोन। नै सुबायजार दखाना। जों दं दा सुबायजार दखानाव। ओमफ्राय जों थांनोसै दा। ओरैजाय थांगोन आरोना, नैबे लामाजोंहाय थांगोन जोङो। बांगाल गामि आरोना। फाइनालि मोनफैबाय नै चिकेन पकरा। चिकेन पकरा जाफैबाय नैबाव। नै चावमिन जाग्रोनोसै दा। ओमफ्राय ओइयाव बानायगासिनो आरोना चिकेन पकराखौ नैबेयावहाय। चावमिन नैबेयाव बानायगासिनो। नै लाखांबाय थफ्लानै मोनब्रै लाबाय आरोना। जों थांफिननोसै दा। नै बेनो बांगालपाराया aynal बाजार।
Wow, naik lepas. Si muzang. Woi, putar balik ku si size nuren. I know di biar I know di. जों नै मेथाइ लाना फैखांनानै नै बेयावहाय बिराद मोजां नुनायखाय माने फट' लाबाय आरोना मोनसे मोननै बिराद मोजां आइ नो दि बियो वाव ओरै सान फैलायबावनाय नै थांफिनसै जों दा सानखौ नुवासै गथ'आ अबाव गाखोहैलाबायखो जाव बबे गोजौआव गाखोहैलाबायखो गथ'आ नै मेथाइया ओमफ्राय हनै गोजा नुहुरलायनाय जों दा गाखोफिननोसै Ekbal. Ya Allah. Itu utar. Finally नै मोनफैबाय जानोसै दा Oh my god Finally नै जों लाबोबाय जानोसै दा मोनब्रै आरोना जानोसै जादो सालाय गोथाव थोस गथ'आ बोरैबा जाखाबायलै हनै थिनबावोसो फाग्ला मोनसे आइ सासे जाबा थाबावबाय नालाय माइसो जायो नोङो बोरैबा जाखायोलै गथ'आ फाइनालि जों दा नै जाखां लोंखांहाय न'आव फैफिनबाय ओमफ्राय दा आं बेदर एवनो नागिरदों आरोना बेयावहाय बेदर दं र' देखायनि आं लकेल दाउ नै हो नुबाय जाया नोङो थास बोरैबाथार मानो बेग बालाबायखो गोथावखौनो जानो हालदै होखायाखैबा हालदै होथ'वाखै नै आलु दरनै होबाय नै गावनि दैयानो जि ओंखारदों गावनि दैखौहाय रानग्रो होजोबनोसै आरोना ओमफ्राय मस्ला मस्लि हरजोबनोसै नै गावनि दैया रानबाय हालदै होनोसै आं ओमफ्राय सामब्राम गुफुरबो होनोसै ओमफ्राय नैबे मस्ला
नै दसे एवबावनोसै ओमफ्राय दसे एवखांनानै दै होनोसै फाइनाली नै ओंखाम जानो रेडि जाबाय नै बियो दाउ बेदर आलु ओमफ्राय नैबे आलु जहलनो ओमफ्राय नैबे भिन्दि भाजा जानोसै आरोना दा नै फाइनाली लोगोफोर दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै गय जादों दायो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर